बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार रिलिज होनायनि सायाव बे समाव फिन आरोबाव BTC बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आथिखालनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों आरो बिथाङा अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदों। BTC सरकारा इउनिभार्सिटिनि रेजिस्टारखौ बोखारनाया आयेननि बेरेखा जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जा रेजिस्टार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोनखौ रिलिज होनाया BTC सरकारनिफ्राय रिलिज होनाया बेयो आयेननि बेरेखा जादों होनना बुंदों आरो बे समाव बुंदों इउनिभार्सिटिनि रेजिस्टारखौ बोखारिया UGCनिसो खामानि एबा चेन्सेलरनिसो खामानि होननानै बे समाव बाथ्रा बुंदों एबा अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदों। जाय समाव दिनैनि समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोनखौ जा BTC सरकारनि एबा आथिखालनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा रिलिज होनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो रिलिज होबाय। दायो बे समाव रिलिज होनायखौ लानानै गोबां बे समाव फरायसाफोरनिफ्राय लानानै आथिखालनि जाखांफुहांनाय फरायसाफोरनिफ्राय लानानै गोबां जोंनि बर'नि दैदेनगिरि माहारियारि आफादनि दैदेनगिरि माहारियारि आफादफोरा बे समाव अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा गामियावबो राजखान्थि खालामबाय, समाजाव राजखान्थि खालामबाय, फरायसालियावबो राजखान्थि खालामबाय, न'खरावबो राजखान्थि खालामबाय, दायो आरो सोलोंथाइ बिथिङावबो बे समाव राजखान्थि खालामनायखौ बावासै होननानै बे समाव दिपेन बर' बिथाङाबो अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदोंमोन। थिग बेबायदिनो आरोबाव अजद दैखांबावदों BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा आरो बेखौ बिथाङा अजद दैखांनानै बाथ्रा बुंदोंदि BTC सरकारनिफ्राय रेजिस्टारखौ रिलिज होनाया आयेननि बेरेखा जादों आरो बेखौ आयेन गथ' बायदि थाङोब्ला अब्लानिया बिथांमोना बेयाव देरहानाय नङा होननानै अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बे एक्चुअलि बे BTC सरकारा इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारखौ होखारनो हानायनि प्रपार अथरिटि नङा आरो दिनै हाग्रामा मोनहा बेबायदिनो एक्सट्रा पावार बाहायनानै माबानो नागिरदों आरो बे राइट नङा आरो बे जों कनस्टिटिउसननि थाङोबा आयेन मथे थाङोब्ला बेयो साक्सेस जाहैनाय नङा। बेनिखायनो खालामनांगौबा UGCआ खालामगोन बा इउनिभार्सिटि माबाफ्रा खालामगोन अथरिटिखौ बा गभर्नरा खालामगोन खिन्थु मोनसे BTC सरकारा हाया। बे आयेन बिरुद्ध बेनिखायनो बिथांमोना जिथु मावदों बेयो इनाय जादों आनजास्टिफाइड आरो बे एसे मेटार अफ कन्डेमनेसन।